हाबग्रोबाय ओइ पेन लाना खारबाय इथिं पेन लाना खारबाय टमे गावलाय सिलाय गैया र' सिलायखौ आं लानो ओइ पिस्तलखौनो दाना गावनोसैलै आंबो आं सिजन 2 निफ्राय गेलेदों जाबांबो गेलेयाखैमोन आंना मासियाव मावखोब्रा स्कप सलायनायाव मिलायाखै ले गावजायाना बाइकआव आर गारफाग्ला माबा स्कप अन खालामबाय खारफिनलाबायदों एसे फिदिंबानो गिदिंफिनलाबाय बिसाङाव दोनहैबा नर्मेल बनायनांसिगोनलै नर्मेलाबो एसे जाहैगोन Form up on me. नेटा गैलालायलै आंनिया गोजौआव
सोलायना लानानै बिराद डिस्टार्ब मोनबायलां दाबल माबासो Someone has been here. Apartemennya oंखारसिगोन जोंना नोंल' लाबाय थादों